हेलौ लोगोफोर, एनएस मिक्सार चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। लोगोफोर, जब कार्डनि खामानि मावदोंब्ला फैसाया हाबदोंना हाबाखै आरो हाबदोंब्ला बेसेबां हाबदों, सानबेसेनि हाबदों, बेखौ मबाइलजोंनो अनलाइन बोरै चेक खालामनो, बे भिडिअनि गेजेरजों आं बेखौ स्टेप बाय स्टेप खिन्थालांगोन। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम मोजाङै नायलांबाय थायोब्लानो जाबाय। अब्ला लोगोफोर, क्रोम ब्राउजाराव सार्च खालामनांगोन। बेवहाय जोङो लिरनांगोन MG सार्च खालामदो। अब्ला बिदि फैबाय। बै गोजौनि मोनथाम डटआव थुनानै डेस्कटप साइड खालामनानै लाग्रोदो। अब्ला बिदि नुजाफैबाय। ओमफ्राय जुम खालामना नायनि नैबे फार्स्टनि नैबे महात्मा गान्धी नेसनेल रुरेल इमप्लयमेन्ट बिदि फैबाय। नै सिगाङाव बेफोरबायदि जाखांफैदों, बेखौ जों दाननानै लाग्रोनांगोन। अब्ला बै खनायाव जुम खालामनायनि बेहाय नैबे पन्सायत बेवहाय क्लिक खालामदो। बिनिफ्राय बेवहाय जोङो बै ग्राम पन्सायत बेयाव आरो क्लिक खालामबावदो। ओमफ्राय आरो बिनिफ्राय जोङो बै जेनेरेट रिपर्टस बेहाय क्लिक खालामदो। अब्ला नै स्टेट फैबाय, माने स्टेटखौ सेलेक्ट खालामनांगोन। जोंना आसाम। बेनिफ्राय बिदि फैबाय। बेवहाय जोङो फाइनान्सियेल इयार बेखौ जों सेलेक्ट खालामनांगोन। 2020-21खौ सेलेक्ट खालामनोसै। 2020-21 आरो बिनिफ्राय डिस्ट्रिक्टआ जोंना नै बाक्सा जायो, बाक्सा। बिनिफ्राय ब्लक नाग्रिजुलि जोंनिया। आरो बिनिफ्राय सेलेक्ट पन्सायत माने जोंना VCDC BTRआव CDC आरो प्रसिडआव क्लिक खालामदो। नै बिदि फैबाय। अब्ला बै फार्स्ट खथानि बै 5 नाम्बाराव जब कार्ड इमप्लयमेन्ट रेजिस्टार बेहाय क्लिक खालामदो। नै गासै लिस्टआ फैजोब्बाय आरो गासै लिस्टआ जोंनि VCDCनि आन्दाराव बेसेबां जब कार्ड दं बेहाय फैजोब्बाय। गासै बेसेबां दं नायनि, गाहायथिं बोख्लायनानै गोजौथिं लांनानै बेसेबां दं नायनि। नै बेवहाय 1424, गासै 1424। दा बेवहाय नोंथाङा नोंथांनि नामखौ नागिरनानै माने नोंथांनि डिटेल्सखौ गासै नायनो हागोन। फैसाया खै दिननि हाबदों, बेसेबां हाबदों, बेखौ नायनो हागोन आरो। दा बेवहाय आं जायखिया सासेनि नायनानै देखायनोसै। बेवहाय नै फैबाय। बेवहाय गासै डिटेल्सआ फैबाय। बेवहाय जोङो साबेसेनि एड जानानै दं बेखौ नायनो हायो। बेवहाय सानैनि दङ, नामखौ बुंलायला आङो। बेहाय बैसोबो थाखायो आरो बेवहाय नोंनि एकाउन्टआ मा बेंकआव दं बेखौबो बेहायनो थाखायो आरो बेखौबो नुयो। बेफोरबायदि फैयो। दा बेवहाय सानबेसे खामानि मावदों आरो बेसेबां हाबदों बेखौ जों गाहायाव नायनि। अब्ला जों लास्टनिखौ नायनि 29 एप्रिलाव 2021। बेवहाय माने बेखौ आपल'ड बानायदों आरो बेसेबां सोदों बेवहाय 12 दिननि सोदों। ओमफ्राय बेवहाय जोङो मा खामानि बेखौबो नायनो हायो, मा खामानि मावनायमोन बेखौ नायनो हायो। बेवहाय दानिया सानसेयाव 224 खरि हाबो। 224 खरि 12 दिनाव 2688 हाबदों आरो बेयाव 2688। थ' लोगोफोर, बेफोरबायदि नायनो हायो जब कार्डनि जिथुनाखि नोंनि डिटेल्सखौ, फैसा हाबदोंना हाबाखै, बेसेबां हाबदों, मा खामानि मावदों, बेखौ गासै नायनो हायो आरो। थ' लोगोफोर, नोंथांमोनाबो नोंथांमोननि बा सोरनिबाफोरखौ नायनो गोसोब्ला बेबायदिनो नायदो। थ' लोगोफोर, भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो लोगोसे साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो शेयार खालामदो लोगोफोर। थेंक इउ।